खुलुमबाय दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङा दङ उत्तराखंडनि उत्तरकशीयाव जोमै गावनायनि जाहोनाव गिख्रंथाव जाथाय जादों। दारालियाव मंगलबार खालि एबा मैया जोमै गावनाया मोनसे गिख्रंथाव थासारि सोमजिहोदों। अन्थाइ हाब्रु आरो दैया गोबां सुबुंफोरखौ बोहैखारलांदों आरो गोबां न'फोरा सिलिंखार जालांदों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला 12 सुबुंफोरा जिउ खहा जानाय खौरां मोननाय जादों आरो माखासे सुबुंफोरा गोमानानै दं होननाबो सुलुङाव फोरमायदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दासान्दि 60निबो गोबां सुबुंफोरा गोमानानै दं। जोमै गावनायनि फिथाइ महरै किरगरनि दैनि थाखोआ बांदों आरो गिलिर दाखोर दालाफोरा गोख्रै बोहैखारलांदों। दाराली किरगर सोहोरनि गोबां न'फोरा खहा जालांदों। रिपर्टनि बायदिब्ला गोबां हस्टेलफोराबो दैजों आबुं जादों आरो न'फोरा सिलिंखार जालांदों। दाखोर दालाफोरा न'फोरखौ साग्लोबसारदों। रायजोआरि थावनिफोरावबो हाबफैदों। बे समावनो जाथायनि हरखाब उनावनो रैखाथि हान्जाफोरखौ जायगायाव दैथायहरनाय जादोंमोन। उत्तरकाशी जिल्ला मेजिस्ट्रेट प्रशान्त आर्यनि बायदिब्ला हरसिलनि खाथि खालानि दारालियाव मोनसे गिदिर जोमै गावनायनि जाथाय जादों होनना फोरमायदों। नैथि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां। अरांनि भारतारि रौनिया महेन्द्र गौतमआ बे बुहुमाव गैलिया। बिथाङा समबारखालि मोनायाव अरांनि गेलाबिलाव मोनसे लामा जाब्रबथायाव गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानायनि जाहोनाव बिथांखौ तेजपुर मेडिकेल कलेजाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादोंमोन। उनाव जोबथायाव मेडिकेल कलेजावनो बिथाङा जोबथा हां बोयो। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 27 बोसोर जाबायमोन, जेराव बिथाङा बtr रुंसारि जालाङो। मख'जाथाव दि महेन्द्र गौतमआ 2015 मायथाइयाव भारतारि रौनिया हान्जानि गरखा रेजिमेन्टआव हाबदोंमोन। मैया बेलासि समाव भारतारि रौनिया हान्जा आरो गोबां अनसायगिरिफ्रा रौनियाखौ जोबथा मान बावो आरो महेन्द्र गौतमनि बtr रुंसारि जानाया गासै ओनसोलावनो दुखुनि साया साग्लोबसारदों। थामथि खौराङाव दङ कामरुप जिल्लानि बायहाटा सारियाली पुलिस थानानि पुलिसआ थांनाय मोनायाव 15 नं माहारियारि राजा लामायाव रेजिस्ट्रेशन नम्बर AS01FA6876 नम्बरनि सुइफ्ट डिजायर गारिजों लोगोसे 4 सिखावफोरखौ हमनो हादों। हमजानाय सिखावफोरखौ उसामत आली, मुस्लिम आली, मइनुद्दिन आली आरो बाबर आली होनना सिनायथि मोन्दों। मख'जाथाव दि साननैसो सिगां बायहाटा सारियाली पुलिस थानानि सिङाव थानाय बेजेरायाव थानाय न'आवबो सिखाव खावदोंमोन। बिथांमोना बेयावबो लोब्बा दंमोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै पुलिसआ मोनसे केस रेजिस्टार खालामदोंमोन आरो पुलिसआ सिखावफोरखौ नागिरनानै गावसोरनि अपारेशनखौ सोलिहोबाय थादोंमोन। आरो मैया मोनायाव मोननाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै पुलिसआ मोनसे अपारेशन खालामनायाव सुइफ्ट डिजायरजों लोगोसे 15 नं माहारियारि राजा लामायाव गोबां बिबांनि माखासे फेग्रा मुवाखौ जब्द खालामदोंमोन आरो 4 सुबुंखौबो एरेस्ट खालामनो हायो। करीमगंजआव भारत बांलादेश सिमायाव सिखावै लाबोखुमानाय मोसौफोरनि बेरेखा BSFआ गावसोरनि अपारेशनखौ सोलिहोबाय थादों। मंगलबाराव एबा मैया बिबानाव थानाय BSF जवानफोरा बांलादेशआव रोगानायनि थांखिजों दैथायहरजानाय मा-10 मोसौफोरखौ जब्द खालामनो हादों। BSFनि मोनसे गोजौ थाखोनि सुलुंनि बायदिब्ला मिजोराम करीमगंज फ्रन्टियारनि सिलचर सेक्टराव 170 BSF कुइक रिएक्शन टीमआ मोसौफोरखौ जब्द खालामनो हादोंमोन। थांनाय 48 घन्टायाव गिबियाव मा-9 मोसौफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो मंगलबाराव मा-2 मोसौखौ जब्द खालामनाय जादोंमोन, जायजों गासै मा-10 सिखावै दैथायहरजानाय मोसौफोरखौ हमदोंमोन। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोसौफोरखौ आन्दोयै बांलादेशआव दैथायहरनो थाखाय थांखि लादोंमोन। मोसौ मैसो जब्द खालामनायनि उनावबो सिखाव फालांगिरिफ्रा खारखोमानो थाखाय हरनि खोमसिनि खाबु लादोंमोन, नाथाय माखासे सिखावफोरा हमजायो। आथिखालनि BTCनि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सोरखारा बड'लेण्ड हेपिनेस मिशननि गेजेरजों मोनसे जारिमिनारि आसनि फोसावदों। बे बिथांखिनि मुङानो जाबाय बिमा सिबिनाय बिथांखि। बड'लेण्ड सोमावसारनायनि मुंख्लंफोरनि बिमाफोरनि थाखाय मोनसे जौगालु बिथांखि। मुंख्लंफोरनि गोबांसिन गोथां बिमाफोरा आथिखालाव रान्दिफोर जानानै दं, जाय बैसोजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर आरो समाजारि रांखान्थियारि जेंनाजों मोगा-मोगि जानांगासिनो दं।
बे बिथिंखौ नोजोर बोनानै आथिखालनि बिटिसि सोरखारा बिसोरनि बाउसोमनाय आरो दुखु खस्थ'फोरखौ गनायना आरो बिसोरनि मान रैखाथि आरो समाजारि बिथाखौ रैखा खालामनो थाखाय बे जौगालु बिथांखिखौ जागायजेनदों। बे बिथांखिनि बाहागो महरै साफ्रोमबो मुलाम्फा मोनग्राया 10 बोसोरनि थाखाय 12,000 रांनि बोसोरारि राङारि हेफाजाब मोनगोन। बे रांखौ थोंजोङै बिसोरनि बेंक एकाउन्टआव जमा खालामनाय जागोन। बड'लेण्ड हेपिनेस मिशननि सिङाव मोनसे जर'खा टास्क फर्सआ बे खामानिखौ मावफुंनो हागोन। गोबां बारग' एनडिबिफोरा जोंनि गेजेराव उदां जानानै फैबाय। नाथाय दायो एनडिबिनि गायसनगिरि एनडिबिनि आफादगिरि रन्जन दैमारिया माब्ला उदां जागोन? माब्ला जोंनि गेजेराव उदां जानानै फैगोन एबा माब्ला बिथाङा जोबथेसालिनिफ्राय जोंनि गेजेराव फैगोन? गोबां बर'नि दैदेनगिरि बिथांमोना थामहिनबा बिटिआर खुंथायाव थानाय गोबां दैदेनगिरिफोर, गोबां आफादनि दैदेनगिरिफोर बिथांमोना दियारनाब्ला बिथांखौ उदां खालामनांगौनि थाखाय सावरायगासिनो उदां लाबोनो थाखाय रायजो राजाफोरनि सिगाङाव खोथा बुंबाय थादों। नाथाय बेफोरबादि गोबां खेब बाथ्रा बुंबाय थादोंब्लाबो बिथाङा दिनैसिम उदां अख्राङाव फैनो हायाखै। बिटिसिनि गोबां दोलो एबा हान्जाफोरा जोंनि दोलोआ सरकाराव फैब्ला बिथां गेदेमाखौ उदां खालामगोन। जोंनि पार्टिया गोहोआव फैब्ला जों उदां खालामगोन। बेबादिनो गोबां बर'नि आफादनि दैदेनगिरि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफ्राबो बुंबोबाय थादों। रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंबोबाय थादों जों खामानि मावगासिनो दं बिथां गेदेमाखौबो उदां खालामनो थाखाय। नाथाय दासिमबो मोजां फिथाइ थायाखै। दा बे खेबाव बर' रायजो राजाफोरनिसिम मोनसे सोंथि, रन्जन दैमारि बिथांखौ जोबथेसालिनिफ्राय बबे मोनसे राजखान्थि हान्जाया उदां खालामनो हागोन? बेबो बुङो उदां खालामगोन, बैबो बुङो जों उदां खालामगोन। दा बे बेलायाव बिपिएफ, इउपिपिएल, एपिबि आरो बिजेपि बबे मोनसे राजखान्थि हान्जाया गेदेमा रन्जन दैमारिखौ उदां खालामनायाव नांथाबगोन? जुदि सरकाराव फैयोब्ला बबे मोनसे राजखान्थि दोलोआ उदां खालामगोन? कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आमेरिकाया रासियाजों फालांगियारि सोमोन्दोखौ लाखिनो थाखाय भारतजों लोगोसे लोगोआरि हादोरफोरखौ हुमखि होदों। मस्क'आ खुलायै फिन्नाय होदों दि रासियानि बायजोआरि मन्थ्रि बिफाना बुंनाय बायदिब्ला इउएसआ गावनि गादबनायखौ लाखिनो थाखाय मोनसे गोदान फामुवारि खान्थिखौ उनसंनो जागायदों। रासियाया दाबि खालामदों दि जायखिजाया फालांगियारि दावहा एबा होबथानायफ्रा मस्क'जों गावनि फालांगियारि बाहागोआरि हादोरफोरनि जारिमिनखौ सोलायनो हायो। मस्क'आ गोबां हायुङारि मुलुगखान्थिखौ खामानियाव लाखिनो थाखाय लोगोआरि हादोरफोरजों हेफाजाब बांहोनो लुबैयो। बावैसो सिगां आमेरिकानि हादोरगिरि डनाल्ड ट्राम्पआ टेक्सनि अनगायैबो भारतजों लोगोसे रासियानि गुबुन गुबुन फालांगियारि बाहागोआरि हादोरफोरनि जुरिमाना फोनांनो हुमखि होदोंमोन। बेबायदिनो इउएसआ भारतनि सायाव 25% खाजोना जाबसिनदों। बेनि अनगायैबो रासियाया मख'दों दि बियो गावनि खाथिखौ लाखिनो थाखाय साजा महरै साजा होगोन। बे सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेराव ट्राम्पआ समबाराव फिन बुंफिनदोंमोन आरो गोदान दिल्लीखौ मस्क'जों गावनि सोमोन्दोनि सोमोन्दै बोसोन होदोंमोन। ब्रैथि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ दोलोनिफ्राय 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिजाथि महरै सायख'जादों बारग' इएम गणेश कछारिया। बारग' इएम गणेश कछारिया फिन बिजाथि महरै सायख'जाबावनायनि उनाव 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि इउपिपिएल आरो बिजेपि दोलोखौ नागारनानै बिपिएफ दोलोआव लैहोर लैहोर फैनानै रायजो राजाफ्रा जइनिं जादों। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारिया देरहासार जानाया रोखा जामारबाय नामा? बे खेबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारिया देरहानांगौनि थाखाय थाद'नाय गैयै सानफ्रोमबो जइनिं हाबाफारि लागासिनो दं। 29 नं सुक्लाय सेरफां बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारिनि दैदेननायाव सानफ्रोमबो इउपिपिएल आरो बिजेपि दोलोनि सोद्रोमाफोरा एबा भटार्सफोरा बिपिएफ दोलोआव जइनिं जागासिनो दं। बेबायदिनो थांनाय सानसे सिगाङावबो 29 नं सुक्लाय सेरफां बियाबनि सिङाव थानाय निजारगाव गामियाव सा 80निबो गोबां इउपिपिएल दोलोनि भटार्सफोरा बिपिएफ दोलोनि बिजाथि गणेश कछारिनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै जइनिं जायो। हादोरनि राजथावनि गोदान दिल्लीनि लाल किल्लायाव बांलादेशी सुबुंफोरनि हाबनो नाजानायाव दिल्ली पुलिसनि गोख्रोङै नायबिजिरनाय। मख'नो गोनांदि हादोराव गोबां समफोरावनो आयेन बेरेखायै जेबो फोरमान बिलाइ गैयालासे एबा फोरमान बिलाइ लाबोआलासे बांलादेशी हाबफैखुमानायफोरखौ हमनानै गावसोरनि हादोर फारसे दैथायहरदों आरो आयेननि गेजेरजों माखासे नेमखान्थि बाहायसेयावबो बांलादेशी नोगोरारिफ्रा भारत हादोरनि खना खनला सिमाजों हाबनो नाजाबाय थायो।
हादोरनि उदांस्रि सान 15 आगस्टआ खाथिनिफ्राय खाथिसिन सफैगासिनो थानायखौ नोजोर होनानै हादोरनि रैखाथि हान्जानि नोजोर होनाय आरो सांग्रांथि होनाया गोख्रों जादों। बेबादिनो थांनाय सानखालिबो 15 आगस्ट खालारखौ बिथा खालामनानै दिल्ली लाल किल्लायाव 7 आयेन बेरेखा बांलादेशीफोरनि हाबफैनो नाजानायखौ पुलिस बिफाना हमनो हानायाव जाफुंसार जानो हादों। दिल्ली पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हादोरनि राजधानीयाव 7 बांलादेशीफोरा 15 आगस्टखौ नोजोर होनानै आयेन बेरेखायै हाबनो नाजागासिनो दंमोन। बिथांमोना लाल किल्लानि सोरगिदिं स्रोदै हाबनो नाजादोंमोन होनना पुलिस फारसेनिफ्राय फोरमायदों। दिल्ली पुलिसा फोरमायबावनाय बायदिब्ला जाय 7 बांलादेशी नोगोरारिफोरखौ हमनो हादोंमोन बिथांमोना लाल किल्ला खाथियावनो गोबां सम आयेन बेरेखायै थाबोगासिनो दंमोन आरो बे बांलादेशीफोरा लाल किल्लानि खाथियाव खामानि मावोमोन होननानैबो दिल्ली पुलिसा बुंदों। थारैनो इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव गोरोबलायनाया जामारगोन नामा? इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथि जानांगौखौ लानानै मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बे समाव गोख्रोङै हाबा मावगासिनो थानायखौ नुनो मोन्दों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिनाय बायदिब्ला सिगांनि समफोराव इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिखौ लानानै सावरायलायनाया जादोंमोन। नाथाय माखासे खोथा बाथ्राफोरा गोरोबलायैनि थाखाय सावरायलायनाया आबुं महर मोनाखै, जायनि थाखाय दिनैसिमबो बर'नि बे मोननै राजखान्थि दोलोआ खौसे जानो हायाखै। बेफोर बाथ्राखौ दिपेन बर'आ बुंदों। मख'नो गोनांदि बे आयदाखौ लानानैनो थांनाय माखासे सान सिगां दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 16 माहारियारि आफादनि सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि कानापारियाव थानाय जिरायसालि नब्लाङाव सावरायलायदों। सिगांनि समाव जेब्ला दिपेन बर'आ इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिखौ लानानै सावरायनो खावलायदोंमोन अब्ला गोबां दैदेनगिरिफ्रानो खौसेथिखौ लानानै बाथ्रा बुंदोंमोन। बेराफारसेथिं बिटिआरनि सिएम प्रमद बर'आबो इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिखौ लानानै ओरैबायदि बुंदोंमोन दि खौसेथिखौ लानानै जोंबो ज' जानो लुबैयो। इउपिपिएल आरो बिपिएफनि खौसेथिखौ लानानै सावरायलायनाया सोलिगासिनो दं होननाबो बिथाङा फोरमायदोंमोन आरो सानसे खौसेथि जागोन होनना बिथाङा बुंदोंमोन। बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ काम्फा बरगयारियाबो बुंदोंमोन दि इउपिपिएल आरो बिपिएफआ खौसेथि जामारोब्ला बियो जोबोद मोजांनि बाथ्रा मानोना खौसेथिखौ बयबो हास्थायो एबा लुबैयो होनना बिथाङा बुंदोंमोन। बेबादिनो बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारियाबो खौसेथिखौ जानो राजि होननानै बुंदोंमोन। नाथाय दैदेनगिरिफोरनि खुगाल' सोलिबाय थादों खौसेथिनि राव। दिनैसिमबो मोन्नैबो दोलोनि ज' जानानै रायज्लायनायखौ नुनो मोनाखै। माब्ला खौसे जागोन बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।